हेलौ बेद्दां भाई। ओइ दिदोम मा खौरां? माथो हाबा जानानै खबरानो गैयालै। बाजिजोंनो बिजि थाबाय थायो ना मायो? नै बिदि नङा। ओरैनो बे साननैसोआ खबर लायाखैनो दे रावखौबो। नोंहालाय माथो खौरां? आंनिया खौराङा मोजाङानो र'। बै आंनि सासे लोगोआ खैना नागिरदोंमोनलै। अबावबा खैना दङबा बुंनाय सासे नांगौ जादोंमोनलै। खैना नांगौ जादों? जोंहानो सासे बैनाय दङ र'। अब्लालाय मोजाङानो माथो। माबायदि मानसियालाय मोजां ना? मोजांथार, मावनाय दांनायावबो मोजां। र' ओमफ्राय सेंग्रायालाय मा मावो? सेंग्रायालाय ओरैनो न'आवनो थायो। माने सेंग्रानिया रावबो गैलालै, बिमायाबो गैला। बिफाल'सै, ओमफ्राय बिब' सानै दङमोन हाबा हरजोब्बाय। दा माने ओंखाम संनो मानसि गैया। बिफायाबो बेमार जाबाय थायोनो। ओरैनो सेंग्राया मोजां ना? जानाय लोंनायफोरा माबायदि? मोजांथार। लोङा मालाय, जेबो लोङाबो सोबाबो जायाबो। आरो बेसेबा मावथिथार। होमबालाय मोजाङानो माथो। आंनाबो बैनाया हाबा जानो जाबाय। दे अब्लालाय मोजाङानो जागोन दे। बारा बैसोनि सेंग्रा नङा दे। बिदिनो 27, 28फोर जाबाय नामा? जोंहानियाबो बैनाया जाबाय खोमा 22सो। मिलायगोनानो माथो अब्लालाय। दे मोजाङानो जाबाय दे। मोजां खबर होबायलै नोङो बेद्दां भाई। नोंनि बेद्दां भाइया मोजांखौनो होखायो खबरफोरखौ। ओमफ्राय मा न'आवनो थाबाय थानोसै ना खामानि मावनो थांगोन? न'आवबो आंहा हिनजावा हारसिंलै, गारना थांनोबो हाया। दा आरो बैनायखौ हाबा हरनायनि उनावथ' आरो थांनोनो हानाय नङा। थांगोन र', बैनाय थानायावनो थांगोन। मास मोननै मोनथाम थाना फैनोसै। बैनायखौबो हाबा हरनोसै मागो बैसागुफोराव। दे होमबा आं दायो सेंग्रानो माबागोन दे, खबर हरगोन। फट'खौ हरबानो जाबाय। दे जागोन दे। ओमफ्राय नुनायावलाय माबायसि? माने सोंगोन ना बिसोरो। नोंहाबो फट' हरबानो जाबाय। दे जागोन दे। मोजाङानो नुनायावबो, हेन्डसामानो। दे होमबालाय मिलायगोन दे। जोंहानि बैनायाबो बारा असाइस नङा, मोजाङानो नुयो। दे अब्लालाय। दे। मोजाङानो जाबायलै, आंना बैनाया बयफ्रेन्ड नागिरबाय थायोमोन ना। मोनबाय दे सासे, डाइरेक्ट हाबा हरखानोसै मागो बैसागुफोराव। थांनि र', थांनानै खिन्थाहैनि बिब'आबो बेसेबा मोजां मोनखागोन। आयै, आंनि सनाखौ दाहोमारगोन आरो? आइ, माला दाहोनो नागिरदों होनबा? थाबैनो दाहो, आंबो खोमाखौ बोरैबा लांगिगि मोनग्रा जाबाय। मालाबा आंनि लोगोफ्रा बयबो सना गानो, आंल'सो गाना। आइ, नोंनि खोमायानो मानोबा गाराय जायो। सना गानबानो गाराय जायो। बै सनानि सनाया, बेखौ गानबासो नोंनिया गाराय जानाय नङा। बिनिखायनो दिनै आफाया फैसा लायनो थांनो नागिरदों र'। दिनै फैसा लाबोबाथाय गाबोन थांसै दाहोनो। जागोन दे आयै, आंबो सना गाननो लुबैसोबाय। दे गाननो हागोन दे। माथो नोंसो आफाया दाबो थांला नामाय? दसेबाबा मोनासिगोनानो। बिमा थांसै र' आं। दे थांदो दे, दसेबाबा मोनासिगोनानो। दिनै नोङो फैसाखौ दिहुननानै लाबोबाथाय गाबोननो थांसै सना दाहोनो। औ आफा, थाबैनो सना गाननांगौ आङो। बायनाय सनाखौनो गाननो हाया आङो। जागोन दे आइ। बिग्राय, दे थांदो। औ थांसै र'। आफालै, फैनायाव आंनो मेथाइ लाबो दे। ओमफ्राय माबा चकलेटबो लाबो। दे जागोन दे आइ। ओमफ्राय बिमानोलाय मा नांगौ, मा जागोन बिमाया? आइनोबो मेथाइ लाबो। आइयाबो बासा कुरकुरि जायो। मालाबा जायो आरो। दे लाबो अब्लालाय दिनै माबाखौनो लाबो दे। चावमिन मोनगोनबा चावमिनखौनो लाबो, दिनै जानोबो लुबैदों आंखौ। ओमफ्राय आफा, आंनो मम' लाबो। दे जागोन दे। दे होमबा थांसै आङो, थाथ'दो नोंसोरो। औ दे आफा, थां। दे थां। आफा रथ'नाय। मा, नोंनोलाय मा लाबोनांगौ गजा? औहाय आबा, लाबोनाय गजाखौनो। गजा नङाबा सिंग्रा लाबोबानो जाबाय दे। मानोबा जानो लुबैसोदों दिनै। गोजां बोथोरबो सफैबायना। दा दसे थानानै बेलासो जासिगोन ना, साहाजों जानांगोन। दे जागोन दे, नोंसोरनो गासिबो दिनै मेथाइ लाबोगोन। ओमफ्राय बेसेसो दिहुननांगौ फैसाखौ? फैसाया बिदिनो 30सो दिहुनबानो जाबाय। औ आबा, 30सो दिहुनबानो जागोन दे। दे अब्लालाय थांसै आङो। दे थां, एसे थाब फै। थाब फै माने एसे गोबाव जानोबो हानाय गेरेन्टि गैया। दे थांसै आङो। दे। आयै, होमबा आंबो सना गाननो मोनसिगोन आरो ना? औ आबै सना गाननो मोनसिगोन नोङो। बांसिन समायना नुबावसिगोन नोंखौ सना गानबाथाय। औ आबै, आंना लोगोफोरा सना गानजोबो। गावहा आरो बायनाय सनाखौनो गाननो हाया, गाराय जायो। औहाय, आंनाबो खोमाया बिदि। सनानि सनासो गाननो हागौ, बा रुफानिफोरखौसो गाननो हागौ। बायनायफोरखौ गाननोनो हाया। औ बिदिनो थामारो। आंहा दसे गोलाव जाहैथ'नि र' बिहामजो।
दे थां उन्दुहैथों दसे। आयै आं दसे गामियाव थांनि दे। सिरिमोनजों गेलेहैनि। नाङा मोनासिगोनानो। थै आं थांनो लुबैदोंमोन। दे गाबोन थांनो हागोन दे नै दसेबावबा मोनासिगोनानो दसेनो मोनाय नुवाखै। आजिखालि सानबा गुसुं मिथिगौ। गाबोन गेलेनो हागोन दे। दे होमबालाय थांला दिनै। आंना बिगुमाया दख'ना गानबाथाय जोबोद समायना नुयोनोहाय। बिनिखायनो बांसिन दख'नासो गानग्रा जाबाय आङो। गुमैया आंखौ जा गानबा मोजां नुयो होनो माबायदि देलायबा मोजां मोनो बिदिनो देलायगोनबो आङो आरो मा गानबा मोजां नुयो बेखौनो गानगोन आङो। होमबासो गुमैया आंखौ फसायगोन बांसिन। जोबोद मोजां मोनमारो आं नोंखौ गुमै। नोंबो जुदि आंखौ मोजां मोननाय मोनबा खुसि खुसि जुलि जागौमोन नोंजों। नापे बैनाय गुड निउस। गुमै मा गुड निउस? आब'आलाय? दङ न'आव। नापे नोङो बयफ्रेन्ड नागिरबाय थानाया सासे मोनबाय र'। सेंग्राया जोबोद मोजांनो जायाबो लोङाबो सोबाबोनो। ओमफ्राय खैना नागिरबाय दङनो। न'आव बिफाल' दङनो बिमा गैया। ओमफ्राय बिब' सानै दङमोननो हाबा हरजोब्बायनो। ओमफ्राय दा खैना नागिरबाय दङनो नापे। मोजाङानो जाबाय दे बा नागिरना मोनबाय आंनि लोगोआ नागिरना होदों। मोजाङानो जाबाय दे न' नापे बयफ्रेन्ड नागिरबाय थानाया। डाइरेक्ट लांखासिगोन नोंखौ। गुमै आंनो दा नांथ'ला खोमालै बयफ्रेन्ड। मा बयफ्रेन्ड नांगौ होननाया मा नांला जाखो आरो? मा होनना बुंबावनो आं। गुमै दादि आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। नोंखौ नागारनानै गुबुनजों हाबा जाहैनोबो गोसो गैला दा आङो। नोंखौ नागारनानै बोरै हाबा जाहैनो दे आङो नोंखौसो मोजां मोनो। ओरैबायदि मोजां मोनो माने। मा सानबाय थाखो नापे? मानो नाङा जाखो नोंनो? हाबा जानोबोथ' बैसो जाबायानो ना नोंनिया नापे। बे बैसोआवनो जानांगौ। नाथाय गुमै मानोबा आंखौ हाबा जानो गोसो गैला? आरे मानो हाबा जानो गोसो गैला? ओइ साननैसोआ माथो बयफ्रेन्ड नांगौ होनना गाख्रबबाय थानाया। बयफ्रेन्ड मोनबा हाबा जागोन होननाया। बयफ्रेन्ड लाबा माथो टेनसनफोरा खारोनो। गावगायानो बुंबाय आंनोबो सासे बयफ्रेन्ड नांगौमोन हाबा जासिगौमोन होमबानिया आंनिया टेनसना खारगोन टेनसनफोरखौ बावगोन होननाया मा जाखो दे नापे? मोनथियाथ' गुमै मा जाखोबा हाबा जानो बाग्रा जाबाय आं। नापे बैसो थानायावनो हाबा जानो बैनाय। बैसोआथ' जाया नङा एसे जाहांबायबो। गुमै दादि आं नागारना थांनो गोसो गैयाना नोंसोरखौ। नापे हाबाखौथ' सानसे नङा सानसे जाखानांगोन ना। आरो सेंग्रायाबो मोजांनो। दे थेवब्लाबो आं नोंखौ जबरदस्ति खालामा दे। सिगाङावनो नोङो सेंग्राखौ नायग्रोनाय। जुदि नोङो सेंग्राखौ फसायोबा नों थांबानो जाबाय नापे। औ आंबो मोनथिगौ नापे गावनि न'खौ बयबो नागारना थांनो बायो होननानै। थेवब्लाबो हाबाखौथ' दा सानसेबाबो जाखानांगोन ना जायाबाबो जाया। आरो आङो मानो हरनो गोसो जादों मोनथिगौ ना? सेंग्राया मोजांनो जायाबो लोङाबो सोबाबोनो मावथिथारनो। नोंसा आब' मा खालामदों उन्दुदों ना मायो? जमुना उन्दुदोंमोन बियो गुमै। आङो खिन्थाहैनि र' मोजां मोनलायगोन बिबो। धै दादि आङो गुमैखौ नागारना थांनो गोसो गैयामोन। बाल गुमैखौ बिदि गोसोथोबाय थाबाबो मा जानो गुमैया आंखौ मोजांखौनो मोना माथो। गुबुन सेंग्राजों आं थांनो बादोंमोनहाय। दा नै जमुना आब'जोंसो रायज्लायनो थांबाय। गुमै नोंखौ नागारना बोरै थांगोन दे आं। नोंखौ ओरैबायदि मोजां मोनो आङो। सरि दे लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेनो फोजोबनाय जाबाय। ओमफ्राय मैया दाखालिनिफ्रायनो भिडिअ लाबोनो हायाखै आङो मानो होनबा बिराद माबा आरोना मा होनो सोलाबथाराखै आरोना बेस्थ'थार नै दिनैबो लाबोगोन लाबोआ साननानैसो लाबोनाय जादों आरोना। गुसुंद्राय जाबाय आरोना लोगोफोर। नायनोसै गाबोन जुदि सम मोनोबा एसे गोलावै लाबोगोन। नोंथांमोना बै मोनसे चेनेलनि भिडिअखौबो नेगासिनो माने लोगोफोर बानायनाय जाथ'वाखै र' बिदिनो सप्तासेनि गेजेराव नुनो हानाय आरोना। ओरैबायदि माने समनि आंखाल मा बुंबावनो आरो बेस्थ' आरोना लोगोफोर बे साननैसोआ। नोंथांमोना हगारगोन होननानै बेसेबा नेबाय दंमोन आरोना। थारैनो दिनै नुबाबो मा जानो गुसुंद्राय जाबाय भिडिअआनो। दा गाबोनबा आरो गोलाव लाबोनो हागोन ना हाया थेवब्लाबो नाजागोन आरोना आङो लोगोफोर। ओमफ्राय बै मोनसे चेनेलनिखौबो एसे गोलावैनो बानायनाय जायो नालाय लोगोफोर बेनिखायनो जोबोद गोबाव लायो आरोना। आरो मोजाङै इडिट खालामनाय जायो आरोना। मोजांथ' जाया थेवब्लाबो बिराद मोजाङै खालामनो नाजायो आङो। ओमफ्राय बिदिनो बुलायनाय माबालायनाय थाबा बिराद खस्थ' जायो आरोना लोगोफोर बानायनो बिराद गोबाव नाङो बेनिखायनो बिराद गोबाव नांखागौ। खमसे खम माने सप्तासेयाथ' सानबायाथ' नांखागौ आरोना। मिउजिकफोरखौबो गोबां होनाय जायो नालाय बेनिखायनो बिराद गोबाव लायो आरोना। दे होमबा लोगोफोरना दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय दे नोंथांमोना गाज्रि मोननाङा। सम मोनबा गोलावै लाबोगोन आरोना। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालाम दे लोगोफोर। गुसुंद्राय जाबाय आरोना। दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ।